आंनि न'खरावथ' माने आंनि हिनजावखौहाय आं बुंबाय थायोमोन आरो माने लोगो दोगोजोंहाय लोगोआ मोजांबो थायो गाज्रिबो थायो सायख'नानै लोगो जानांगौ सायख'नानै फन रायलायनांगौ फिसा सासे दङ अन्थाव बाथाव ओमफ्राय जोंनि लाइफआ नस्थ' जायो होननानै आं हिनजावखौहाय बुजायबाय थायोमोन आरो ओमफ्राय बेखौनो दुखु मोननानै दा लोगोफोरजों दङ होननानै बङाइगावबो दङ होननानै आं एसे खोनाबोनो मोन्दों ओमफ्राय दाखालि गुवाहाटियावहाय गावगा दं होननानै खोन्थाहरदोंमोन आरो ओमफ्राय दा आं खामानि मावहैदों होननानैसो आं सानदों माने आंनि हिनजावनि सायावहाय माबा मोनसे गाज्रि साननाय आं जेबो गैया माने आंनि हिनजावा फैफिननांगौ आंनि हिनजावा फिसा फिसौखौ बोजाबना जाफिननांगौ न'खरखौ बेंफिननांगौ गोरोबनानै संसारखौ जाफिननांगौ आरो आंनि लुबैनाया बेनो आरो दा नोंना उन्दै गथ' दं औ बे उन्दै गथ'आ बिमाखौ माबायदि गोसोखांगाबाय थायो नानियाथ' मथा मथि ओरै खनाबानो थायो हांमा सुरै सुरै हरावबो गाबो मामि होननानै दांग्रोमबायो बाहाय सब समाय माने मथा मथि खना खनि थायो आरो अमासि थायो हर सला माबा उन्दुला माला मामि होननानै गोसोखाङो गाबो दांग्रोमबाबायो बिमाखौ बाहाय आंबो माने गैजायै हिसाबै अखा नायब्लानो सान हाबब्लानो ओरैनो नागिरबायनांगौ जायो उदैनि थाखाय ओमफ्राय दा आं माने आंनि हिनजावखौ आं फैफिनजानो लुबैयो मथा मथि आंनि एसे एनै बुंनायखौहाय माने बे जेन दुखु मोना फैफिननो एबा बिनि लोगो दोगोजों लिंहरनाय मानायखौ आं जेबो साना माने गावगा थांबाय मोजाङै मोजां फैफिनजानो आं लुबैयो आरो न'खराव गैयैया सानबेसेसो न'खराव गैयैयाथ' मथा मथि दाखाल मास मोनसे ओमफ्राय नै दिनै 18 थारिख जाबाय नै सोरजोंबा थांदों होननानै सानो नामा नों सोरजोंबा थांदों माने आं रावजोंबो आं मथा मथि आं जेबो गाज्रि साननाय सन्देह गैथ'आ आरो हिनजावखौहाय माने लोगोफ्रानो लांनानैहाय बिउटि पार्लाराव दं एबा माबा मोनसे जुइस कम्पानिफ्रावहाय दङ बेफोरबायदि आं सम्भावना साननाय दं आरो बा हाजिरा मावनो थांनायावहाय आं खानाय बोजाहैनायसै होननानै बियो 2100 थाखा लाखिदों ओमफ्रायहाय 2100 थाखा लाखिनानैहाय दादगारियाव आं खानाय बोजाहैनायसै ओमफ्राय माबा खानाय बोजानायाव ओंखामबो उखैयो साहा लोंनांगौ साहा लोंनायनि फैसा 100सो होलां ओमफ्राय फिरफिलि गाखोनोहाय 10 थाखासो होलां ओमफ्राय दा खानाय बोजाखांला नोंनियाव फन खालामगोन आं नोंखौ लिंहरगोन दा आंखौ लायब्रब होननानै आंखौ बुंदोंमोन ओमफ्राय बिदि बुंनायावहाय आं दे बिदिब्लालाय न'खरावबानो सान्थि जाथों गोरोबनाय फैथों हिनजावनि सान्थियानो आंनि सान्थियानो फिसाफोरनि सान्थि होननानै आं साननानै आं फैसाखौ हरदोंमोन ओमफ्राय दानिया बोजाबाय बोजानो होननानै थांनाया बिउटि पार्लाराव थांना नायबाय गैया होमबा सोंहैबाय आं बिउटि पार्लार मालिकनावहाय नानि नों बायदि एके सेमनि मानसि खानाय बोजाफैदों नामा जोंनि दादगारिनि जोंनि 2 नं खाराबारिनि ओमफ्राय नोंजों दाखालिहाय बोजाखाबाय सिगांहाय ओमफ्राय दा बोजानो होननानै फैबावनो नागिरदोंमोन बेखौनो फैयाखै कास्टमारानो गैया आं दिनै सानसे आं ओरैनो दङ दखानावसो दङ होनबाय ओमफ्राय दानिया फन खालामबाय आङो दानिया फन खालामला थगायबाय आंखौहाय आं माबा गैया नै माबा खानाय बोग्रानो रुमावसो दंनो ओमफ्राय आं रुमाव लिंफैदों खानाय बोग्राखौ होननानै थगायबाय आरो ओमफ्राय दानिया दान्दिसेनि उनाव मा जाबाय सुइस अफ रायज्लायखासै आरो बेनिफ्राय नोंनि हिनजावखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला औ आंनि हिनजावखौहाय सोरबाफोर नुयोब्ला माने रायजो राजाफ्रा अननानै आङो खोन्थाहर आंनि हिनजावखौ आं लायगोन माने आंनि हिनजावा ओरैनो बुहुल बुजा बुजि जालायनानै एबा आंखौ एसे दुखु मोननानैबो थांदों जानो हागौ माने दुखुफोरखौहाय माने फिसानि मोखां नायनानै फैफिननांगौ बहाबायो गावनि लोगोफोरा बहाबाफोर दोनखुमाना दोनदोंबा औ माने खिथाहरब्लानो जाबाय आरो दोनखुमाना दोनदोंबा मा राहा लागोन दोनखुमानानै दोनदोंब्लाथ' माने आं एसे दस्रा रोखोमनि माबा राहा लागोन आङो